समावहाय दंफैयो मालिफोराव दंफैयो आरो फिल्ड भिजिट खालामदों नै बागाना ओरैबायदि माने बिराद समायना माने बानायदों नैबे आदायानो गजेन्दाया ओमफ्राय जोंहा एडिअ सारबो दंफैयो सेनियर एडिअ सार जों माने फिल्ड भिजिट खालामदों आरो जयैनो 2,25,000 টাকাটো আপোনাক দিব লাগছে মাত্ৰ 35,000 টাকা আৰু হিটো ললে আপোনাৰ পানীৰ जिन्दगीफोर प्रब्लेम নাই बिना बैथा पानी पाइ থাকিব नोंथांमोना नायदो एसे बिथांनि बागानखौ माने गासिबो माने एसे एसेबाबो दंजोबो बिराद माने हर्टिकालचारनि आबाद मावो बिथाङा बिथांनि बागान आरो बियो नै लेबु दं थालिर दं गय दं मथथे गासिबो दंजोबो आरो एसे एसेबाबो नैबे जाबाय ओमफ्राय नै फार्मिबेट होननानै बुंनाय जायो बेखौ बे माने हासार बानायो आरो बियो अर्गेनिक जिखुनु माने जाबोर जथर गासैबो होनानै बानायनाय जायो आरो बाहाय औ औ हय बे एग्रिकालचारनिफ्राय मोननायमोन आरो एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बिजनेस साब डिभिसन नैबे बिथाङा जाहैबाय बे एलेखानि एइ आरो नोंथांमोना नायदो नै बिथांनि बागानखौ गासैबो दंजोबो आरो एसे एसेबाबो औ नोंथांमोनाथ' नुखाबायानो दा इन्टारक्रपिं होननानै बुंनाय जायो आरो बिदि माने जेनेबा हमना ला थालिरबो थाबाय गयबो थाबाय नैबे जाहैबाय खुसेर नै खुसेरबो दं बिथांनाव औ खुसेरबो दं नै मटर सोयो खोमा ने मटर आदा मटरबो सोयोना दै सोयो दा मटरजों अ थिगानो दं মানে অলপ পাতলা ৰাখিয়া মানে চাফা কৰিব লাগে কুহিয়াৰটো হৈছে কুহিয়াৰটো ক'ব পাৰে যেতিয়া গৈ থকা মাটি আছে দামটো পাইছে ভালো দামটো পাইছে কুহিয়াৰটো বঢ়াই দিয়ক আপুনি কুহিয়াৰটো বঢ়াই দিলে আপোনাৰ পানীটো আপোনাৰ দমকলো পানী দি আছে এতিয়া দি দিয়ে নদীটো আছে নদীটো উঠাব পাৰে থাকিলে কুহিয়াৰটো আপুনি অলপ বঢ়াই দিয়ক কুহিয়াৰটো আপোনাৰ ভাল হৈছে लेबुआ मोनफ्रुजोब्बाय माथो नै दाबो थान्दा सिजोनावनो फुरा दं माथो लेबुआ ने आच्छा आच्छा औ फिथाइखौ खादो एसे माबा नालेंखर बिदै होखांबाय नालेंखर बिदै होखांबाय आच्छा आच्छा मालाबा मालाबा बेबहार खालामनांगौ नालेंखर बिदैखौ मोजां ओमफ्राय अमाया माबैसो दं दा मानै ने गिदिर गिदिर बै लेबु खानायानो थिगानो दं क्रस नहय सार मोसौबो दं